साला ये दुख का खत्म नहीं होता पहले मैं उफुंदै जाजोबखो ओरै खासिक'ट्रा टु बासुगाव रोडआव কি হল কুরা হ্যাঁ ও देखो आं फुरा साफा खालामजोबगोन डलफिन लाबोगोन आं डलफिनाव ओमफ्राय मानसिफ्रा गाखोगोन जेनेबा सासे गाखोगासेयाव बिदिनो 20 थाखासो लाजागोन माने डेभेलपमेन्टनि थाखायसो नालाय So hello everyone, good morning and welcome back to my YouTube channel again. दाख्लैथ' जों सिक्किम थांदोंमोन रायजोफोर ओमफ्राय बाहायथ' जोंना सासे लोगो एक्सिडेन्ट जालांदोंमोन ना बेखौ आं नायनो थांनो नागिरदों आरो ना ओमफ्राय दिनै रिपर्ट मोनगोन होनदोंमोन बियो आथिङाव एसे सानाय जादों ना मा होनदों बाराबो नङा आरो ना एसेल' माने दा बेखौ काजलगावआव हस्पिटालाव रिपर्टखौनो लायगोनसै बेनि उनाव मा जादों मा जायाखै नायसै आरो ना ओमफ्राय नोंथांमोननोबो शेयार खालामगोन आं मा जामारदों स' होमबा थांबाय थानोसै गाइस दा नैबेनोमोन नै रायजोफोर दाखालिहाय नोंसिनो खिथाबाय थानाया नैबेनोमोन ओमफ्य नैबे सालायग्रायानो आरोना स' दा मोजां नायनोसै हस्पिटालाव ओमफ्राय गारिखौबो नायनोसै मा जामारदोंमोन स' दाथ' नै दा रानिंआव दंना जों गाइस स' दा थांबाय थानोसै काजलगावआव स' नोंथांमोननो मोजां देखायगोन दा गारिनि हाल ओमफ्राय मानसिनि हालखौ स' थांबाय थानि होमबा दा टाइमाव बारा जाखायाखै नै नायनो हागोन नोंथांमोना जाबायथ' माथो 12:30 जाबाय दा बाव पार्क खालामनानै लाग्रोनोसै औ ब्र' गोजामोनलै ब्र' औ मामाय दे ब्र' बेनो ब्र'आ दा नायनोसै ना मा रिपर्ट मोनो दा सिङाव बेबायदि रायजोफोर बेमारि जोबखालि सिङावलाय ना हस्पिटाल होनबालाय माथो बेनोखासै दङ गासिबो मोनबाय रिपर्टआ No significant abnormality detected. Normal. बै फुनि मोननाय जाना दं दा जाबाय गाइस औ मेडिसिन फार्मासियाव बेंसते दाख्लैना ओमफ्राय अबे गायामोन नोंना बारा गाखायाखै ना गानाया माने बुस्थुआ नैबे थब्लं गब्लं नैबेजों बे गब्लंदों बेखौ गोदान होबाय ना गारलाया असलि सार 900 ना बेसेबांल'सो लादों बेयो ओमफ्राय नैबे थांथारदों आरो नैबे बेथ' बेनो जाखादोंमोन बे जुथाया बेयो दमनानैसो गहोदों आंना आं दासो हमनो हादों आरो ना बे जुथा गनाया ना बे दमबाय बोथोरलांबाय नोंखौ नैबे एसे बेनो जादों बुस्थुआ बिथिं नांबाय ना ओमफ्राय बेखौथ' नों गोदान होनदों ना ओमफ्राय साउन्डफ्रा नोंना एसे प्रब्लेम फैदों नामा आंथ' दा बिदिखौ खुलिबाथाय बे साउन्ड माबा फैनाया एसे प्रब्लेम जागोन आरो ना नैबे रेडियेटरा एसे दुबदोंमोन ओमफ्राय बेखौ जेबो प्रब्लेम जायाखै आरो सिङाव एसे बेनो जादोंमोन ओमफ्राय गावसोर एसे फिंना हरबाय आरो बेखौ गारियाबो गोदानखासोमोन ना ओंखायनो थिगैनो जाबाय दा थ' होमबालाय स' दा फार्मासियाव थांसै रायजोफोर स' दा बाव मुलि लानोसै फार्मासियाव ओरै मारै हरो बेथ' नानायनि ना सायोब्रा आंनाबो बेबायदियाव सम सम नैबे सायो लाबोनाय जायाखैला हजोंनिफ्राय फैसाखौ हजोंनिफ्राय लाबोनाय जायाखै आङो ओमफ्राय फैसाखौ मैया आरो बाजै लाबाय मुलिखौबो आंनाबो सिगां बेबायदिनो जादोंमोन गाइस
नैबाय माने बाहाय जादोंलै बेबो आंनाव 1 मान्थसो थादों सेलखौनो होनो हानो नागिरामोन आं लोरिनानै थादोंमोन बाहाय दा बारा जेबो एसेग्राब माने सानाय मोनला बेखौबो दा थिगैनो आरोना स' दायो रायजोफोर जोङो ब्र'आ मुलि थुलि लाखांनानै जों दा ओंखारबोबाय आरोना जों दा क'क्राझार फारसे दावखोगासिनो ओमफ्राय जों दा देरबिलल' नंला जों दिब्लायावनो थांसै आरोना गाइस माने बहुद गोबावनि उनाव दिनैसो ओरैनो बेरायहैलाबायनो होनबाय जोङो साथामजों ज'नो माथो खालामनानै थाबावनो दा ओरैनो दा टाइमाबो सानजौखाबाय गाइस सानजौबाय माने दोबैलांखाबाय 2:30 जाबाय होनजायो दा खयथासोआव मोनहैया नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आरो दा भइस क्वालिटियाबो मोजां फैदोंना रायजोफोर आं दा इमप्रुभसिन बानायनानै लाबाय स' दा खोनाबायना माबायदि फैदों आयौ बाहायलाय मा उखुन्दै जाजोबखो अट'आ आयै खामखो ना माखो आइया কি হল কুরা হ্যাঁ ও मानसिया उदैयाव बे फैदोंमोनदां थ' थेगौबो उखुन्दैया गाज्रि गदोंना गोसोमनो आं मा जाखो सानदों औरा गोसोम दांनाय लोगो उदैया नायजाया फानिलै गोदोनि समफ्रावसो जमा लोगोफोर बेरायनाय जायोमोन दा नै गैला गोमालांजोबबाय माने देरजोबबाय बैसो जाजोबबाय ना सोरबा हाबा जाबाय सोरबा गाव केरियाराव फकास खालामबाय सोरबा बिजनेस मावबाय गासिबो आलाग जाजोबबाय आरोना रायजोफोर स' दा माथो बुंनो समजों लोगोसे बयबो सोलायनांगौ जायोना लोगोखौनो मोनलायला आरोना कन्टेक्टफ्रा थालायो अब्लाबो बेबायदि बेरायनायफ्राव जमा जाला दा मामायखौ रिल्स भिडिअ खेबहोदां नोंथांमोना दायो नुगोन इन्सटाग्रामाव जाय फल' खालामहैनो हागोन गाइस आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनखायो नोंथांमोना दा नायनो हागोन आं दा मामायखौ फुरा भिडिअ लाहोबाय मजानो दा बिथिंजाय थान्दा मोनोलै फुरा ओरै बिफां लाइफां जोबना बडिफ्रा गुसु मोनलायो अबावबा आइस गोलैनाय बायदि जिखुनु मजा गाइस मजा जों दा फुरा लासैयावनो थांगासिनो 50-60खौनो बारखायाखै माने नैबे ब्रना एसे प्रब्लेम जादोंना आथिङा बेखायनो बे स्पिडखौनो सालायनो हायाखै बाब्बारे बाब एन्ट्रियावनो बिदि फैजोबलायनांगौ बाब्बारे बाब अ माय गड नायदो नै रायजोफोर साल बागान जोब दिब्लाइया गोदो बहुद फेमास मोनब्रा बेफोरनो दा ओरै साहा साइडजों पिकनिक स्पट ओंखारजोब्बायना गोदान बेखायनो दा एसे डाउन जालांबाय नायदो बैयो हेंगिं ब्रिज आरोना गैलालै कालारफोर होआबा गोदान नुनाय नंला दा फैबाय जोङो गाइस बाहायनो ओरैनो दाथ' नै टाइमा 2:30 जाबाय बेलासिखाबायानो दा दसे बेरलाबायनोसै नायलाबायनोसै निउ इयारफ्रावसो साफा खालामगोन बेखौ ना मामाय निउ इयारफ्रावसो दाथ' नै डिसेम्बरानो जाखानोसै साननैल'सैसो बा हा आं माने एबार कन्ट्राक्ट लानो सानदोंमोनलै बेखौ ओमफ्राय माने आंना सिस्टेमा माने ओरैबायदि जागोन बेखौ आं फुरा साफा खालामजोबगोन बाहाय जाहाज लाबोगोन ओमफ्राय दै सिंजों दावग्रा माबा लाबोगोन आन्डारग्राउन्ड बोरैबा नाव होनो बिदिखौ फुरा डलफिन लाबोगोन आं डलफिन
दसेनाव ओमफ्राय मानसिफ्रा गाखोगोन बाहाय जेनेबा सासे गाखोगासेयाव बिदिनो 20 थाखासो लाजागोन बाराबो लायाना बेना देरबिला अबे साइडथिं थाखोमोनलाय जोंना ओरैसोमोन नामाथाय ओरै है बिथिं नङा दां ओरैसोमोन नामाथाय कनफिउस जायोलै आंहाबा लकेसनखौनो आन्दायो लकेसनखौ आन्दायो बाव फैबाथाय बेयाव गासि जेरैखि थायाला थाथोंसै मोननैसो फट' खेबजानोसै फाग्ला गोदो लांनो नागिरदों नै गोदो लांनो नागिरो बबेनिब्रा बिसोरलाय ज' फैखादों बिसोरो रायजोफोर गथ' गंनै लानानै फैखादों बिसोर मोजां नुवाखैलै बेजों